दाबै दाबै थैलांगोन नों फैफिन होनना खावलायदों दुखुथिया धर्मे बसुमतारिया गावनि फिसायखौ। गथ' गथाय सानैयानो दङ आं अननो जानो हाया आङो बिस्नाथ जिल्लानि सिङाव थानाय सेलायखाथि हालामनि खमाबारि गामिनि थागिबि कमल बसुमतारिया गावनि आंगो बिसि धर्मे बसुमतारि आरो सानै उन्दै उन्दै गथ'खौ गारना साखाथिनिनो पारसलगि गामि मुस्रि सुकन बसुमतारिनि बिसि सासे उन्दै गथ' फिसा गोनां मिनुथि बसुमतारिखौ लाना थांनाय शनिबार खालारखालिनिफ्रायनो लांखारलायनानै दं। बेखायनो दुखुथिया धर्मे बसुमतारिजों लोगोसे जोनोमगिरि आंगो बिमा आरो गामि दैदेनगिरि गामिनि रायजो राजा बिथांमोनबो गावनि नखराव फैफिननो थाखाय कमल बसुमतारि बिथांखौ खावलायदों। लोगोसे सोरबाफोर बहाबा नुयोबा गाहायनि 9957936107 जानबुं अनजिमायाव खोन्थाहरनो खावलायहरदों। आंखौ अननो न'आव फैफिनद्रा जोबो गथ' गथाय सानैयानो दङ आं अननो जानो हाया आङो वा सना नों थांनायनिफ्रायनो दुखु जोंहा रावबो ओंखाम दैयानो गैया बाबा फैफिन सना नोंनि दायखौ निमाहा होगोन जोङो फैफिन गथ' सानैयाबो स्कुलाव थांला बिमायाबो ओंखाम जाला जोंबो गोजोनला संना खावना होबाबो जाला बुरखायबा बुरखायनो नाहाला बाबा फैफिन आफा फैफिन नोंनि दायखौ जों निमाहा होगोन फैफिन बाबा। आच्छा आदै कमल नों बहा दङ नोंनि गथ' गथाय बिराद आलाय सिलाय जाबाय उन्दै उन्दै बैसोनि गथ'खौ नोङो बिमा बिफा बुरि बोरायखौ गारनानै दिनै मोनसे जाथाय जालांबाय नोंनि साननायाव मानो होनब्ला पारसलगि गामिनि मिनुथि बसुमतारिखौ नों दोनखारलांबाय लोगोसे आरो नोंनि फिसा फिसौखौ गारना थांबाय। मिनुथि बसुमतारिनियाबो फिसा दंमोन हौवाया एसे गोजानाव खामानि मावो बेंगालराव आरो 2 बोसोर 3 बोसोरसो जाहैबाय लोगोसे बिनि फिसाया सासेया हिन्जावनि गथ'आ हिन्जावसा सानै बियो सासेया 18 बोसोर सासेया 12 बोसोरनि दा बेखौ जोङो गोसोखांनानै गुलाय गुजायखौ दा मावसै जोङो फैफिननायखौ मोजां मोनदों फैफिन नेदों जोङो गासिबो जोङो अबावबा लोगो मोनोब्ला रायजो राजा जोङो बे भिडिअनि दारैनो नोंथांमोना जोंनो जानबुं नम्बराव माबा हरोब्ला जोङो नोंथांमोननिफ्राय जोङो बे सानैखौ जोङो जानबुं नम्बरजों नागिरहैनाय जागोन आरो रायजो राजाया बहाबा सोरबा लोगो मोनदोंबा जोंनो बे जानबुं नम्बराव हर आरो जों बेखौ लुगैफिनदों आरो बिथांखौ जों फैफिननो लुगैजादों आरो माने बोराय बुरैथार मावनो हाया बेखायनो कमल आदै कमल नोंथाङा जों गामियाव
जेयानो जाथोंसै जों फैजानायखौ लुगैदों गामिनि रायजो राजा गासैबो। मानगोनां जोंनि बिश्वनाथ आनसलिकनि जोंहा आबसुनि आफादगिरि नोंथां आरो लोगोसे दिनैनि बे निउस लाइट फैलायनाय लाबोनो हानाय सारमोन आरो लोगोसे बे गामिनिनो थागिबि खमाबारि गामिनि कमल बसुमतारिया थांनाय सनिबार खालि गोमानाय जादों। जोङो दसेनि उनावहाय अखानायै जोङो नागिरदोंमोन, मानसिखौथ' जोङो नागिरना मोनासै। बेनिखायनो पासलगि गामिनि बिनति बसुमतारिखौ बिथाङा लांदों। दा बेनिखायनो जियानो जाया मानो जाहाथे बे कमल बसुमतारि आरो लोगोसे बिनति बसुमतारिया फैफिननांगौ आरो बिथाङाबो बिनति बसुमतारियाबो जाहाथे फैफिननांगौ। बियाबो गथ' सानै दङ, जाहाथे बे गथ' सानैया देराखै बिनियाबो। आरो नैबे जिथुनाखि कमल बसुमतारि बिथांनाबो दा फरायनाय बायदिसिनायाव लाहार फाहार खालामना होनांगौ बिमा बिफाया। दाथ' गथ'फोर सानैया देराखै बे कमल बसुमतारिनाबो। बेनिखायनो जेरावखि थाया मानो गिदिंनानै न'खराव फैफिननांगौ बिथांमोना। आरो लोगोसे आइ आफामोनाबो जेरावखि नुयो बिथांमोन सानैखौ जेन माने खोन्थानांगौ आरो मदद खालामलायनांगौ। बिथांमोनखौ जोंनो नांफिनगौ आरो जोंबो रायजो राजा जानानै नागिरदोंमोन। जोङो नागिरनानै दिनैनि समसिम जों नागिरनानै मोनाखै। बेनिखायनो आइ आफाया जेरावखि नुवा मानो बेनिखायनो रायजो राजाफ्रा अननानै जाहाथे बे कमल बसुमतारिखौ आरो बिनति बसुमतारिखौ जोंनो नांफिनगौ। ओंखायनो बेखौ बुंनानै दिनैनि बे खमाबारि गामिनिनो आफादगिरिया लोगोसे नेहाथारिखौ मान नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536366